खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै मैयानि सानाव रायजोनि दाब दाब जायगायाव इभिएम गाज्रि जादों गासै मोन 5 गोबां इभिएमफोरा गाज्रि जादों करिमगन्ज सामुगुरि नगाव दिपु मरिगाव बटद्रवा रङिया अदालगुरि भेरगाव खैराबारि गरेस्वर दलगाव सिलचर बायदिनि गोबां भट मिरुफोरावनो इभिएम गाज्रि जादों जायनि थाखाय भट होगिरिफोरा गोबां सान्दुं गोसानि गेजेरावबो गोबाव समसिम सारियाव थानो गोनां जादों खायफाया नेनो हायैनि थाखाय न' फारसे थांफिनदों आरो माखासे भट मिरुफोराव इभिएम गाज्रि जानायखौ लानानै दुंहाव थासारिबो सोमजिदों बे जाथायनि अनगायैबो सिलचरनि चित्तरन्जन ओनसोलनि रायजो राजाफ्रा भटखौ बयकट खालामनानै भट होनायनिफ्राय गोजानाव थादों आरो बिजेपि सोरखारनि हेंथा खुद्रिदों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा गोलाव बोसोरनिफ्रायनो दैबानाजों भुगिनो गोनां जाबोदों बोसोरसेनि मादाव 8 दानावनो दैबानाजों लोमसावो बिथांमोननि ओनसोला आरो बेनि थाखाय राहा खालामनो थाखाय सोरखारनो थांनाय 8-9 बोसोरनिफ्रायनो गोसोखां बिलाइ गथायबोदोंमोन नाथाय सोरखारा खोमा होबाखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बे बोसोराव भट होनायनिफ्राय जानगाराव थादों आरो बिजेपिनि हेंथा खुद्रिदों होननानैबो फोरमायथिदों बे जाथायनि अनगायैबो हाइलाकान्दिनि ससिरिया गुदि फरायसालिनि भट मिरुआव रेगिं खालामनो नाजानाय जाथाय जादोंमोन भट मिरुखौ दखल खालामनानै रेगिं खालामनो नाजादोंमोन माखासे सुबुंफोरा उनाव पुलिसा लावथि लानानै होस्रांहरनो हादों थामथि खोलोबाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै फोसावदिं मेल खुंनायखौ गोख्रों खालामदों गुबुन राजखान्थि दोला बायदि बायदि खोथा बाथ्रा बुंनानै आरो गुबुन दोलोनि दैदेनगिरिनि हेंथा बाथ्रा बुंनानै रायजो राजानि गोसोखौ गावनि फारसे बोनो नाजादों नाथाय रायजो राजाफ्रा गावसोरनो बिजिरनो नांगोन सोरनि खोथायाव बेसेबां अजन दं आरो सोर रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हादों प्रमद बर' दैदेननाय सोरखारा मानि सायाव खामानिखौ मावदों बेनि सायाव प्रमद बर' बिथाङाबो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों हाखौ डिजिटाइज खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथाङा कम्पिउटाराव नायोब्लानो सोरनाव बेसेबां बिघा हा दं बेखौ नुगोन जमाबन्दी कपिखौ न'आव थानानैनो प्रिन्ट खालामनो हागोन बिफानिफ्राय फिसानि मुं सोलायनाय बायदि खामानिफोरखौ मावनानै लानो हागोन आरो बेनि थाखाय रावनिबो उन थांनांगौनि गोनांथि गैला होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो थांनाय 2020 मायथाइयाव बिटिसिआव UPPL आरो बिजेपिनि सोरखार फैनाय समाव आबादारिफोरा आबाद फोनानै 1900 कौटि रांल' मोननो हायोमोन नाथाय दा आबादारिफोरा 5600 कौटि रां मोननो हायो होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ आइजोफोरनि थाखाय मोनफ्रोमबो बियाबावनो हाथाय मोनफ्रोमबो बियाबाव अडिटोरियाम नलेज सेन्टार बायदिनि खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो लोगोसे बुंथिबावोदि थांनाय 10 बोसोराव नब कुमार सरनियाया एसटिनि सार्टिफिकेट खावनानै जोंनि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिनि थाखायनो MP जाबोबाय दा बिथाङा बिसायख'थि गेलेनो हाला क'क्राझार लकसभा बियाबाव NDAनि बिजाथिजों जुजिनो हानाय रावबो गैला खाम्फा बरगयारियाबो थांनाय MCLA बिसायख'थियावनो जेनदों होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा ओजोंहाय खाम्फा बरगयारियाबो नारा नाथा नाजादों लामा दालां स्कुल कलेज इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज गासैखौबो BPF सोरखारनि समाव हाग्रामा महिलारि लुनाय बा बानायनाय गोजा होननानैबो बुंथियो आरो बेखौ बयबो मिथिगौ होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया लोगोसे बुंथिबावदों दि बे 3.5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा आलि मोनसेबो गोदान होआखै गोदान हस्पिटाल गोदान LP स्कुल बायदि बानायाखै अब्ला बेबायदि रायजो राजानि खामानि मावै सोरखारखौ मानो नांगौ होननानैबो बुंथियो आरो बे बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट जाफुबाय थानाय समावनो गामि अरुणोदय लाखपति बायदेव आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि रां होनायनि मुङाव फर्म रानदों नाथाय बे फर्मआ सोरखारनि ना पार्टिनि फर्म होननानैबो सोंथि खालामो आरो बेनि सायाव खौरांगिरिफ्रा रायजो राजाफोरनो सैथोखौ फोरमायनानै होनांगौ होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया नैथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि भट होनाया मैया जोबनानै थांबाय नाथाय मैयानि साना जोबोद गरममोन गरम जानायनि थाखायनो माखासे जायगाफोराव भट होफुबाय थानायावनो सुबुंनि जिउ खहा जादों माखासे जायगाफोराव पोलिं एजेन्टआनो जिउ खोमानो गोनां जादों आसाम मिजोरामनि सिमायाव थानाय हाइलाकान्दी जिल्लानि 629 नं गाल्लाचेरा LP स्कुलाव AIFDFनि पोलिं एजेन्टआ जिउ खोमानो गोनां जादों फाराक आहमेद
50 बोसोर बैसोनि बिथाङा हरखाबै हायाव गोग्लैदों। लोगो लोगोनो बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे लानानै थांदोंमोन, नाथाय थैबाय होननानै डक्टरा फोसावदों। ब्रेन स्ट्रक जानायनि थाखायनो बिथाङा थैदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बे जाथायनि अनगायैबो केरालायावबो सासे पलिं एजेन्टजों लोगोसे गासै साबाया जिउ खोमानो गोनां जादों। जायनाखि थैनाय सुबुंफ्रा बैसोगोरामोन, बेनिखायनो गरम आरो गुबुन बेराम थादेरनायनि थाखायनो बिथांमोननि जिउ खहा जानो मोन्दों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। जिउ खोमानांनाय बिथांमोननि मुङा फारि समराजन, बिथाङा 82 बोसोर बैसोनिमोन। चन्द्रन, बिथाङा 68 बोसोर बैसोनिमोन। बेनि अनगायैबो थैनायफोरनि बैसोआ 73, 68 आरो पलिं एजेन्टनिया 66 बोसोर बैसोनिमोन। MLA गबिन्द बसुमतारी, EM फेरेंगा, बिसावरायग्रा बिथांमोनहाबो जोबथेसालियाव थांगोन जुदि गोहोआव थायाबा। बे गेदेर खोथाखौ बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। बिथाङा बुंथिदों दि NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि आरो जोबथेसालियाव थानाय NDBफोरखौ दिनैसिमबो मानो उदां खालामाखै, बेनि सायाव दिपेन बर'आ रायजो राजानि सिगाङाव खेंफोरथि होनांगौ। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों मानो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो हायाखै? बिथांनि अनगायैबो 10-15 बोसोरनिफ्रायनो जोबथेसालियाव दङ। बिथांमोननि थासारिया जोबोद गाज्रि आरो नखरनिफ्रा फैगोन होननानै लामा नायनानै दं। नाथाय एबसु आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा मानो जेबो नायहैयाखै, बेनि सायाव सोंथि खालामो दावराव देख्रेब नार्जारिया। रन्जन दैमारिनि उनाव एम बाथाखौबो हमबाय आरो दा जि बिदायखौबो नागिरगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो। गबिन्द बसुमतारी, फेरेंगा, बिसावरायग्रा बिथांमोनहाबो जोबथेसालियाव थांगोन जुदि बिथांमोनहा गोहोआव थायाब्ला। बेनिखायनो बिथांमोनहा गावसोरखौ रैखा खालामनो थाखाय नंखाय खोथा बुंनानै सोरखारजों सिथाबनानै दं होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो बिसायख'थिनि सायावबो बिथाङा बुंथिबावोदि बे बिसायख'थिया जोंनि थाखाय गोनांथार। गोहोखौ हमथानानै लाखिनायनि दावहा जुदि देरहायाब्ला हारिया जोबस्रांगोन। BTC 6 शेड्युलआ जोबस्रांगोन होननानै बुंथियो। BTC 6 शेड्युलनि गेजेरजोंनो BTCआव लामा, दालां, मेडिकेल कलेज, इउनिभार्सिटि, CIT, इन्जिनियारिं, बेनि अनगायैबो कलकाता, सिलिगुरि, दिल्ली बायदिफोराव बड'लेण्ड गेस्ट हाउस मोननो हादों आरो बेफोर जौगानायखौ नुनानैनो 6 शेड्युलखौ फोजोबस्रांनो थाखाय बिटिआर गोरोबथाखौ खालामदों होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे बुंथिबावदि दिपेन बर' बिथाङा जेरैबायदि खामानि मावदों बेयो लाजिनांथाव। मानोना हारिनि खोथा बुंग्रा दिपेन बर' बिथाङा BJPनि बिजाथिनि जानानैसो हेलिकप्टार गाखोनानै फोसावदिं मेल खुंदों होननानैबो बुंथियो बिथाङा। जेरावनाखि प्रमद बर' आरो दिपेन बर'आ गोजोन फैबाय होननानै बुंबाय थायो, नाथाय बिथांमोननि सोरखाराव बर'फोरखौ होस्रांदों, बर' आइजोनि दख'ना खुदों, बर'फोरखौ गुलिजों गावथारदों, नाथाय बेफोरनि सायाव दिपेन बर' बा एबसुआ जेबो बाथ्रा बुङाखै होननानैबो अजद होयो दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो NDBफोरनि केसआ मानो जोबाखै, मानो जोबथेसालिनिफ्राय बिथांमोनहा उदां जायाखै आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों इउनिभार्सिटि, NIT, रेलवे फेक्टरि बायदिफोरा जानाय नंला होननानै सोरखारनिफ्राय लिरनानै हरनायनि सायाव दिपेन बर'आ मानो खेंफोरथि होनो हायाखै होननानैबो अजदखौ होबावो दावराव देख्रेब नार्जारिया। फारसेथिं बिसायख'थिनि थाखाय रायजोआव हाद्रि गुफुंदों, बेराफारसेथिं मिथिंगानि सिमब्रे सिमब्रा थासारि। दाब दाब जायगायाव गोलाव समनिफ्रायनो गोबां बारहुंखा बारनायजों लोगोसे अखा हानाय, अन्थाइ गोग्लैनाय आरो सारअन्थाइ गावनायफोरा जागासिनो दं। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो नुमालीगढ़, बदरपुर, कलियाबर, सन्थली, करिमगन्ज बायदिनि ओनसोलफोराव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारदों, अन्थाइ गोग्लैदों आरो माखासे जायगाफ्राव गिख्रंथाव सारअन्थाइ गावदों। दाब दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों न' बांनि थिं बिरखादों, इन्जुर बिरखादों, गय बिफां, थालिर बिफां फारसेनिफ्राय बायनानै सिलिंखार जादों। बेनि अनगायैबो गिदिर गिदिर दंफांफोरखौबो गुबुनायखौ नुनो मोननाय जादों। करिमगन्जआवबो नेशनेल हाइवे 6आव अदेबानि 6 नं माहारियारि राजा लामायाव गेदेर दंफाङा बायसिनदों, जायनि थाखाय लामायाव ब्लक जादों। उनाव प्रशासननिफ्राय फैनानै लामा बोस्रांनायनि हाबाखौ मावफैदों। बेनि अनगायैबो गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायजों गोथां नारेंखल बिफाङावनो रोहो रोहो अर जोंब्लावनायखौबो नुनो मोननाय जादों। नगावआव जादों गले गले हिंसायारि जाथाय। सानसे सिगांसो नगावआव बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जानायनि उनाव नगावआव फिन मानसि बुथारनाय जाथाय। नगावनि जुरिया दुब्रामारियाव बुथारनाय जाथाय जादों। माइनरिटि संग्राम परिषदनि दैदेनगिरि आसर आलीखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों। जाथाय जानायनि उनाव लावखुवा पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिहैदों आरो आसर आलीनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थांदों। जाथायनि सायाव जाहाथे गोख्रै नायबिजिरो आरो दायनिगिरिखौ हमनानै साजा होयो, बेनि थाखाय दाबि दैखांदों माइनरिटि संग्राम परिषदनि दैदेनगिरिफ्रा। आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो नागिरनानै दिहुननानै साजा होनो हायाब्ला गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लागोन होननानैबो हुमखि होदों बिथांमोनहा। फोरमायथिनो गोनांदि सानसे सिगांसो नगावनि जुरियायाव हिंसायारि जाथाय जादोंमोन। कंग्रेस आरो BJPनि मददगिरिफोरनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय जादोंमोन, जेराव
BJPखौ मदद होनाय मुस्लिम सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन कंग्रेसनि मददगिरिफ्रा। जाय गाग्लोबनायजों नखरसेनिनो साबा सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन। सानै आइजोजों लोगोसे गासै साबाया जोखोम जानो गोनां जादोंमोन आरो आनरुल इस्लाम मुंनि आसिखौ दानस'नानै होनाय जाथायबो जादोंमोन। नैथि खोलोबनि भट होनायाव बबे रायजोआव बांसिन भट होनाय जादों आरो बबे रायजोआव खमसिन भट होनाय जादों बेखौ मिथिनानै लानाया गाहाम। मोनथाम रायजो आरो इउनियन टेरिटरियाव मैयानि सानाव नैथि खोलोबनि भट होनाय जादोंमोन, जेराव मोन 88 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जादोंमोन। मोनाबिलि 7 रिंगासिमाव गासै 60.96 जौखोन्दो भट होनाय जादोंमोन। इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि डाटानि बायदिब्ला त्रिपुरायावनो बयनिख्रुइबो बांसिन भट होदों। 79.6 जौखोन्दोआ भट होदों। बेनि उनाव मणिपुर रायजो 77.3 जौखोन्दो सुबुंफोरा भट होदों। इउपिआवनो बयनिख्रुइबो खमसिन भटारफोरा भट होदों। 54.8 जौखोन्दो भटारफोराल' भट होदों। महाराष्ट्रआव 53.84 जौखोन्दोआ भट होदों। मध्य प्रदेशआव थांनाय बारनिफ्राय देग्लाय 9 जौखोन्दोसिन खम जादों। गासै 58.3 जौखोन्दो भटारफोराल' भटखौ होदों। केरेलायाव 70.3 जौखोन्दोआ भट होदों। बिहाराव 55.7 जौखोन्दोआ भट होदों, जाय खमसिननि मादाव नैथि। कर्नाटकआव 68.4 जौखोन्दोआ भट होदों। नाथाय आसामाव गोबां भट होग्रा रायजो राजाफ्रा भट होनो थाखाय ओंखारबोदों। मोनाबिलि 5 रिंगासिमावनो 70.66 जौखोन्दो भटारफोरा भटखौ होबायमोन। क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, BTech, BDes, MTech, MDes आरो PhD आव मुं थिसन्नो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव BTech, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव BDes, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव MTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव MTech। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव MDes। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मेथमेटिक्स, केमेस्ट्रि आरो हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्स बेफोराव PhD। आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसन्नो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन। डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन, नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन। BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। BDesनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CITनिफ्राय AMTआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।